बैसागु बोथोरावनो नोंसिना बिदि सौलायबायसो आरो ना गोदान बोसोरनिसो फैदों खिन्थु लोगोफोर गोदान बोसोर फैनायजों लोगोसे गाज्रि साननाया रावनिबो गोसोआव दाफैथों आरो इयुन संसाराव माने गोदान बोसोरजों गावनि हान्थिनाय लामाफोराव माने मोजाङै मोजां आवगायलांनो हाथों आरो लोगोफोर हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबावनाय थाबाय स' लोगोफोर दिनै गोदान बोसोर बैसागुनि 1 तारिख आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ आंनि बिमा बिफाजों समान आरो आदै मादै आमाइमोनजों समान बिसोरखौ आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोननिसिम खुलुमनाय बावहरनाय थाबाय आरो बेजों लोगोसे जेन' आंनिफ्राय दुइसिन बिसोरनो अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो बावहरग्रोनाय थाबाय स' लोगोफोर आं दिनै नै दुब्लियाव दंफैयो दायो मानो होनोबा जों नै मोसौ थुखैनो नागिरदों आरोखि ना दिनै मैया सोरबा थुखैबाय ओमफ्राय दिनैहाय जोंहा 1 तारिखआवसो थुखैयो नालाय ओरैजाय बेनिखायनो जों दा नै मोसौ थुखैनो नागिरदों बेयाव बानायसो दङ स' लोगोफोर गोदान बोसोरनि बयनिसिमबो गोजोन आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननिसिम हरबाय आरो ना स' लोगोफोर जोङो दायो बेफोरखौ थुखैस्रांनोसै बिनि उनाव माला गानहोनोसै आरो ना गोदान बोसोरनिसो थुखैदों खिन्थु दुगैजोबनांगौ दिनै बोसोरनि नै मोसौखौ थुखैस्रांबाय लोगोफोर आरामसे थुखैनानै देलाय होनसै ना एसे बोबावरा माबाया दे नोंहाबो बैसागुनि लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एर हानजा हानजा नै दे दे मासेल'सै दा जाबाय दे बोनो हाया माथो समिता बोरै जाखो हो बेखौनो बांसिन हो दुगैनो बाग्राखौ बेखौनो बांसिन फियो बेखौनो बांसिन फियो जाबाय दे बै मासे लादो थां खायदो बांद्राय दुगैनो बाग्राखौ बांसिन थुखैनांगौ दे स' लोगोफोर दायो मोसौखौ थुखैखांबाय आरो ना मोसौफोरनो बिबार माला गानहोनोसै आरो लोगोफोर मोसौफोरनो बिबार माला गानहोखांनानै जोंबो दुगैनोसै नै बिबार माला नैबेहाय दहायनो रेडि खालामना लाखानाय दङ थावखौ दाबो लाबोआखै नै आइया बिसोरनो आरो ना बिबार माला सुसाबबाय नैबे इन्दि ओमफ्राय नै दे मोजां खेवफिनदो दे दानिया लायानो दिबोर नांजोबलायनानै दा गोदान लायफिननांगौ नै बानायसोआ माला गानहोनोसै लोगोफोर बिदिबा नायलांबाय था लोगोफोर नै बैसागु बोथोरावनो नोंसिना बिदि सौलायबायसो आरो ना बास गाज्रि मोसौसोलाय है आइया हैट जामारलालै हैट मारै जानांगौ जाखोसै निमाहा होलायदोब्रा एसे गोबाव बोसोरनि सुथुरफोरखौ दे नोंसोरखौ नों हाबाब बिरहा गोजा जाबायद्रा नै थ' लोगोफोर आं दायो मोसौफोरखौ खास्लायबोफिनजोब्बाय आरो ना नैबेयावहाय गैला नै
बिबार मालाया ओरैनो देलायनायल' बिसोरना दसेनो माला मोनसेबो गैला नायल' नै जाजोबबावबाय बेथ' लोगोफोर आं बेखौसो आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव मोनसे निमाहा बिनाय आरो अननाय बुंनो सानदों। मानो होनोबा आंनि बैसोनिफ्राय देरसिन बिफाजों समान, जिखुनु जाया आं माबाफोर आंनिफ्राय देरसिन जानायफोरनियाव एबा फंबायफोरनियाव आं माबा मोनसे गोरोन्थि मावदोंब्ला नोंथांमोना आंखौ गोदान बोसोर फैनायजों गोदान बोसोरजों नोंथांमोना आंखौ आं गाज्रि हाबा एबा सोरखौबा माबा मोनसे बुंफ्लांदोंबाबो नोंथांमोना आंखौ निमाहा जाहाथे होयो होननानैसो आं बुंनो सानदों। आरो जुदि आंनि गोसोआवबो सोरबा आंनि सायावबो सोरबाफोर गाज्रि मोननाय दङ, गाज्रि हाबा मावनाय दंबाबो आंनि गोसो गोरबोजों आरोना गोदान बोसोरजों लोगोसे गाज्रि साननायफोरखौ निमाहा होबाय आरोखि, होगोन आरो होनांगोनबो। लोगोफोर गोदान बोसोर फैनायजों लोगोसे गाज्रि साननाया रावनिबो गोसोआव दाफैथों आरो इयुन संसाराव माने गोदान बोसोरजों गावनि हान्थिनाय लामाफोराव माने मोजाङै मोजां आवगायलांनो हाथों आरो लोगोफोर। आरो गोदान बोसोरनि थुलुंगाया नोंथांमोननि गेजेराव मोजां फिथाइ लाबोगोन होननानै आसा थिनाय थाबाय। थ' लोगोफोर बिदिब्ला आंबो दुगैनांसिगौ, दुगैयाखै, दुगैनानै मन्दिराव थांसै आरोना। हेल' गाइसमोन, दायो न'निफ्राय ओंखारबाय आरोना रायजोआव बाथौ फुजा बोसोर गोदाननि फुजा होस्रांनो नागिरदों आरोखि ना मन्दिराव। दा बेयावनो थांफिनगासिनो आरोना। एसे गामिनि मोजांनि थाखाय एसे गाबख'ना होनोसै, बिनि उनाव जाजोब्बाय आरोना, समाबो जाबायमोन, बिनि थाखायनो थांखांबाय थांनायालाय बाथौआव थांनाया। ओमफ्रायो दा फैफिननानै ड्रेस गानलाङाखैमोन नालाय, दा ड्रेस गाननानै फैफिनबाय आरो ड्रेस गानफिनबाय, दा थांफिनसै। दा बिदिबा लोगोफोर नायलांबाय था। दा सफैबाय नै लोगोफोर। दायो नै बाथौ आर'ज खालामसिगोन आरोना, समा जाबाय 12 जायो, दा आर'ज खालामगोन आरोना। जिरायबाय नै बेहाय बाथौ आर'ज खालामनो थाखाय जिरायबाय नै गाइसमोन। दायो आंबो थाफानो ना मानो सानदों। नोंसोर थाया बाथौआव हाबा जानो? मानोना जोङो ओरैबायदि मोनसे गेदेरमा फोरबो मोनथियो, धोरोमफोरनिफ्राय जोङो मोननानै लानो हायो। एसे सुनोसै, आंबो एसे हाबफानोसै। आर'जआनो जाबाय जोंनि इसोरनि खाथियाव बोर मोननो हानायनि मोनसे बिराद मोजां सोदोब आरो। एसे सुना लाग्रोनोसै, ओमफ्राय हायदा हाबहैसिन आरोना। जयै खालामनो बिराद सक्ति बानाय आरो सासेल' खालामोबा बेबो माने एसे खमजोरि जायो आरो। हाबहैनोसै। बे हिसाबै आं खावलायबाय बाथौ आर'ज खालामबाय आरोना लोगोफोर। मैदेरा गाबोनै अदाल गुदियाव मानसि जिबिया गाबो, नों आफा बोराय बाथौनि सेराव बाथौआ बान्दोबा। उन्दै उन्दैफ्रा देरसिनखौ खुलुमदों नै, मान बावदों। दायो बोसोर गोदानाव बेबायदिनो मान बावनाय खालामदों नै, गिदिर गिदिरखौ खुलुमनाय लादों। लोगोफोर दा मान बावखांबाय आरोना, मान लाखा जाखाबाय उन्दै उन्दैसिना। मोजां ना? मोजां मान बावखांबाय आरोना गिदिरफोरा अननाय होबाय, उन्दैसिनखौ बोर लाबाय, उन्दैसिना बोर बिबाय, अननाय होबाय। लोगोफोर बेनो आरोना मान बावनाय दिनैनो खबर।
दायो जोब्बाय आरो ना प्रग्रामा माने आंनि थाखाय जोब्बाय माने फुंनिफ्रायनो थायै थाबाय दायो फुजायाबो जोब्बाय गिदिरफोरखौ खुलुमनाय उन्दैफोरखौ अनसायनाय बेबो जोबनानै थांबाय दायो फिसा फिसौ मिटिं जाबाय थागोन आं थानो हानाय नंला बेहाय मानो होनबा सिङावदि मा बुस्थु दङ डाइनासरफ्रा खारदावला जोब्बाय उफाय गैला डाइनासर खारदावबाय ओंखायनो दा बुरखाहैनांसिगोन ना उफाय गैया डाइनासर बुरखाहैनांसिगोन बेनिखायनो दा न'आव थांगासिनो आरो ना नै आदै मादै बिसिनाबो चेनेल दङ मा चेनेल मोनला बड'स फेमिलि ब्लग बड'स फेमिलि फार्मिं नोंथांमोनाबो बिथांनि चेनेलखौ थांनानै साबसक्राइब खालामनानै फै डिसक्रिपसनाव लिंक खालामना दोनगोन आं डिसक्रिपसनाव लिंक खालामना दोनगोन बिसोरनि सानैसो सानैनि ओमफ्रायहाय आंनावथ' दङ नालाय डिसक्रिपसनाव दोनगोन ना थ' गाइसमोन भिडिअ एसेनोसै आरोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाभ कोई बात नहीं subscribe and like share comments गावसिलाबायना हो आरोखि ना जाहाथे बिराद दुखु मोनगोन गोदान बोसोराव दे बिदिबा लोगोफोर बाय बाय